बाक्सा जिल्लायाव नैबे फरायसा नखरानि मालापारा गामियाव बियो सफैबाय 11-12 जागायदोंमोन आरो दा मोनाबिलिनि प्राय 6 बाजिनोसै आरो सानथामनि हाबाफारिया बर' रायजो राजा आइ आफानि आशीर्बादाव मोजाङैनो मोजां जोबलांबाय आरो प्राय दखरा जेराव जोङो मोन्दों आरो जोंनि रायजो राजाखौ जेराव जों लोगो मोन्दों जदिव दा माइ दैखांनायनि सम बयबो आइ आफा रायजो राजाया दुब्लियाव बेस्थ' माइ दैखांनायनि थाखाय थेवबो गामियाव जेसेबां जोंनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना जोंखौ बरायदों गुबै थांखिया जाबाय माहारि जौगानायनि माहारि सांग्रांथि लाबोनाय सोलोंथाइखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ मोजां सोलोंथाइ सुबुंफोर जोंनि फरायसा फरायसुलिखौ जोङो मानसि बानायनांगौ बिथांमोननो मोजां केरियार जों होनांगौ नैथिया जाबाय हा हुनि रैखाथि ट्राइबेल बेलेन्ड ब्लक 6 सिडुलनि लेन्ड कास्ट लेन्ड ग्रेजिं लेन्ड जि केटेगरिनि लेन्ड गैया मानो फरेस्ट एरियायाव थानाय रायजो राजानि हानि एन्टाइटेलमेन्ट होनांगौ आरो जोङो बे हाखौ जोङो रैखा बेखौ होनांगौ हाखौ जोङो बेंनानै लाखिनांगौ सरकारा जेसेबां दायित्व दङ सरकारखौ जों दाबि खालामदों सरकारा बेनि प्रटेक्सनखौ होनांगौ खिन्थु रायजो राजायाबो सांग्रां जानांगोन सचेतन जानांगोन दा बेखायनो जों खावलायबोदों आरो थामथि बाथ्राया जाहैबाय ड्राग्स जौ जुवा बे मानसि लांखारनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय दायना दायनि बे परिबेसा दाबो बर' माहारियाव दङ आरो ड्राग्सनि जे इम्पेक्ट बे यां जेनेरेसनाव बिराद गाज्रि मोनसे इम्पेक्ट लाबोदों दा बेखौ जों जुदि गैया खालामनो हायाब्ला बर' हारिनि भबिष्यतआ खोमसि जागोन आरो जोंनि गोबां फंबाय बिनानावनि जिउआ आसखान्दा जागोन आरो बेजों बिथांमोननि न'खरा धंस जागोन दा बेखायनो ड्राग्स जौ जुवाखौ जोङो मारै गैया खालामनो हायो बिनि थाखाय जोङो नैबे अभियाननि गेजेरजों रायजो राजाखौ जों खावलायबोदों रायजो राजाया सांग्रां जानांगोन समाजा सांग्रां जानांगोन गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम ख्रिस्ट धोरोम सतसंगि जि धोरोम आफादफोर दङ धोरोमनि आध्यात्मिक सिन्ताखौ लानानै समाज आरो माहारियाव गामियाव बिथांमोना खामानि मावनांगोन आरो जों मोजां आखल दानाय मोजां माने बिथांमोननो गियान होनायनि हाबाफारिखौ बै सामाजिक संगठन धोरोमारि आफादफ्राबो मावनांगोन ब्रैथियाव जाबाय बिटिआर एकर्डनि जि माने दफा बे दफा बायदियै जिखिनि दफाफोरखौ टाइम बाउन्ड मावफुंनांगौ बिनि थाखाय सरकारखौ जों प्रेसार होदों सरकारखौ खावलायदों सोरबा बुंदों जे सिमाया बारायगोन ना बारायला सिमाया बारायनाय नंला नामा एबसुआ माने नाटक खालामदों एबसुआ ओरै खालामदों एबसुआ ओरै खालामदों एबसुआ मालाबाबो नाटक खालामग्रा आफाद नङा 1967 मायथाइयाव जोनोम जानाय एबसुआ आरो बे 55 बोसोराव माहारिनि निड बेस माहारिनि क्राइसिस माहारिनि खैफोदनि समाव माहारिखौ रैखाथि होदों बेंबोदों राजनितिक अधिकारनि थाखाय गाव खुंथायनि थाखाय बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनायनि गेजेरजों पिएससि बिटिसि बिटिआर दिनै मोनफैबाय आरो जि मोनबावनांगौ दङ बेनि थाखाय जों आवगायलांबावनांगोन आल्टिमेट गलसिम जोंनि सुजिनांगौखौ जोङो माखासे गणतान्त्रिक अहिंसा पन्थानि गेजेरजों लबि पलिसिनि गेजेरजों जों मावलांनांगोन बे जोंनि माने अबजेक्टिभ दा सिमा बारायनाया टुडे अर टुमरो जागोन बेखौ कुनु सरकारा होबथानो हाया आरो जुदि सरकारा सिमा बारायनायखौ डिले खालायो बिनि थाखाय जोङो बिकल्प पन्था लागोन बे बाथ्राखौ जों स्पष्ट बुंदों आरो खम समनि गेजेराव सिमा बारायनाया जानांगौ सरकारा प्रतिश्रुति होदों सिमा बारायनाया जागोन आरो जों बेखौ मोनसे बिसासाव लाखिनानै दोनदों गुबुन मोनसेथिं एनबिपि बारग' बिथांमोना दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननांगौ बिथांमोननि केस उइथ्रलनि बाथ्रा दिनै माखासे केसआ उइथ्रल जागासिनो दङ आरो रन्जन दैमारि मानगोनां बिथांजों लोगोसे माखासे जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननांगौनि थाखाय आइनि जि मेरपेस आइनि जि जटिलता बेखौ गैया खालामनानै पलिटिकेल इनिसियेटिभनि गेजेरजों बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो जायफोरखौ दिनै सेकेन्ड टाइमनि थाखाय हाइकर्टआ भार्डिक्ट होबाय बिथांमोननि थाखाय दिल्लीयाव थानाय माने हादरनि जौसिन बिजिरसालियाव हाबा मावनो थाखाय एनडिएफबिनि मोननै आफाद एबसु आरो बिटिआर सरकारजों ज' सावरायबाय बिनि थाखाय माखासे प्रसेसा सोलिगासिनो दुर्गा फुजा थांबाय लक्ष्मी फुजा थांबाय दिवाली थांबाय दा रासमेला धोरोमारि सानथौ सानस्रि आरो बिश्वासनि गेजेरजों बे मेला फुजा खालामनाया मोनसे आलादा बाथ्रा खिन्थु मेलायाव जौ आरो जुवा होनाया बे मेलानि माने गुबै अर्थ बुजाया आरो माखासे मेला
मेला कमिटिया जौ आरो जुवा होनायनि थाखायसो मेला पार्टी बेखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा आरो जेराव जेरै नुदों एबसुआ बादा होबोदों बादा होसेयावबो माखासेया बे आइनि खामानिफोरखौ मावबोदों दा बेखायनो आं खावलायगोन जे जोंनि 9, 10, 11, 12 जायफोर लाइमोनफोर दिनै माने बे जुवा आरो जौनि शिकार जादों ड्राग्सनि शिकार जादों बिथांमोना बे लामानिफ्राय दोरोदबोनांगौ नङाबा बिथांमोननि इयुना खोमसि आरो बिथांमोना जिउआव आसखान्दा जागोन दा बेखायनो आं खावलायबाय जे प्रसासना बिनि सायाव स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ जोङो असमिया चेनेलावबो बुंदों प्रसासननो जोङो डिसि आरो एसपिनो जोङो फुजा जानायनि सिगाङावनो जों लिरना होदों कुनु जुवा जानो मोना कुनु जौनि आड्डा जानो मोना नाथाय माखासे लकेल लेभेलाव माखासे आउटपस्टफोरा फुजा खालामैनो रां मोननायनि थाखाय बेबायदि दा बेखौ जों मालाबा सापर्ट खालामा बेबायदि जेराव जेराव जादों हम डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो हम डिपार्टमेन्टखौ जिहेतु गिबि मन्थ्रिया नायो बे लेभेलाव जोङो जोंनि जि माने नटिसाव लाबोनांगौ इन्टारभेनसन नांगौ बेनि थाखाय